आं सानाखैमोन दि जोंनि तेलेंगाना स्टेटआव बेबायदि प्रग्राम खालामनो माने इम्पसिबोलसो सानदोंमोन आङो खिन्थु जि पसिबोल जादों बेसो प्रथमबार ना बेयो माने फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम साउथ इन्डियायाव बे हाबाफारिया बयनिख्रुइ देरसिन बोडोलैंड के साथ हमारा बड़ा रिश्ता रहा है जोङो तेलेंगाना बर' वेलफेयार एस'सिएशननि जानानै तेलेंगाना रायजोआव थानाय दाब दाब जायगायाव थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै दिनै हायद्राबाद नोगोरमानि ककापेट होननाय ओनसोलाव बर' थुनलाइ जोनोम सान स्निजिब्रैथिखौ फालिनाय जादों बयखौबो गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय जोंनि फारसेनिफ्राय आफादनि जानानै जोङो बयखौबो साबायखर बावहरबाय गोजोनथों खुलुमबाय नमस्ते बिथिंजायबो मावफुं सोद्रोमा बिथांमोन बिथिंजाय जोंनि एकाउन्टेन्ट आदा नै बिथिंजाय मावफुं सोद्रोमा बिथांमोन औ बयबो माने आलासिफोरखौ हांख्रायनो बेहाय नेनानै दङ आलासिफोरा सोरबा सोरबा जोंनि गाहाय आलासिफोरा सफैनो दंबावो बेखायनो लामायाव नेनानै दं जोङो तेलेंगाना बर' वेलफेयार एस'सिएशननि मिडिया पार्सन बिथांजों लोगोसे आंबो दङ बिथांमोना आंनि भिडिअ नायनायखायनो फैनानै बेवहाय आंखौ राइडआव फैदों मोजां नांदों दिनै जों बयबो बेवहाय बर' सावथुन सिंखायखौ गोजोननाय थाबाय Tunangan somanday ibu lakinya takai gahaya alasi Dr. Fernando Guyari sarkoi ibu lakinya takai ini Telangana Board of Education
खुलुमबाय बयखौबो गोजोन फुंबिलि आं फनिन्द्र गयारी फनिन दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि फाउन्डेसन डे एबा जोनोम सान होननानै बुंनांगोन बे गोथार जोनोम सान गोथार सानाव दिनै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोखांबाय बिथां उमेश बर' आफादगिरि तेलेंगाना बर' वेलफेयार एस'सिएशननि आं जोबोद गोजोननाय मोनदों बे गोथार फिरफिलाखौ बानायदों मोनब्रैसो आइटेमखौ आं एक्सप्लेन खालामनो सानदों दा बे फिरफिलानि गोथार फिरफिलानि गाबा गोमो येलो कालार गुबुन गुबुन जाथि हारिनि मानसियाबो बर' थुनलाइ आफादाव फैनो हायो बेनि ओंथि आरो बेवहाय लिरनाय दङ बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ आफादाव जाय थायो बा बर' थुनलाइ आफादखौ जाय मानसिफ्रा मोजां मोनो बिसोरो खुलिनानै थायोबा गेवलांनानै थायोब्लासो बे बिजाबनि गियानखौ जों लानो हायो बे ओंथि आरो मोनसे दङ बे न' बायदि नुनाया बेखौ गोनोखोआरि थुनलाइगिरिफ्रा बुंदों इंलिसाव होनो हिन्दीयाव होनो स्नान मन्दिर जों बर'आव होनगोन बेखौ गोथार थानसालि जेराव जोङो खुलुमनो हायो जोंनि गोसोनि गाज्रिफोरखौ जों होखारनो हायो बेबायदि मोनसे गोथार थानसालि आरो बिनि गेजेरावनो मोनसे दङ जेवारि बर'आव होनगोन जेवारि आलारि बाथि जोंगासिनो दङ बे जेवारिखौ जों मानो लगायो खोमसिखौ स्रां खालामनो टु रिमुभ द डार्कनेस खोमसिया गैया जायोब्ला जोंहा स्रां जायो दा बिनि ओंथिया जाहैदों जोङो लेखा फरायनांगौ गियान आरजिनांगौ स्किल डेभेलपमेन्ट खालामना लानांगौ दा बिदियै बेबादि थायोब्ला जोंहा आवगायलांनो हायो गोसोआ सोरां जायो बुहुमा सोरां जायो बेखौनो खिन्थादों आरो मोनसे दंबावो बै आलारि बाथिनि खाथियावनो मोनसे दाउ बेखौ दाउरायखौनो होनदों दाउराय पिकक जायो इन्डियानिबो मोनसे नेशनेल बार्ड हिसाबै सिम्बल बे दाउआ मेसेन्जार अफ पिस मेसेन्जार अफ नलेज मेसेन्जार अफ ब्राइटनेस जायखौ जोङो बे दाउआ बयनोबो गियाननि ओंथि गियाननि मेसेज आरो सोरांनि मेसेजखौ लांबाय थानो हायो दा नुनो मोनो बे मोनसे फिरफिलायावनो बेसेबां ओंथि हाबनानै दङ बेसेबां मोजां मेसेज हाबनानै दङ दा बेबायदि मोजां इनफरमेसन गोबां ओंथि गोनां फिरफिलाखौ दिनैनि गोथार सानाव जोङो ज' जानानै बिरहोबाय फिरफिलाया बिरगासिनो दङ आं जोबोद गोजोननाय मोनदों बिनि गोजोननायखौ जोङो फोरमायनो बयबो गोसायै खनसे आखाइ खबबावदो गोजोन्थों डक्टर फरेन्द्र गयारी सारनि मेहेरगोनां बिबुंथि लाखिनायखौ तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय For all the friends from Bodoland, my greetings to you. दासारि दै सारा
बयखौबो खुलुमदों ग्रिटिंस हरदों I will introduce myself. My name is Professor Dr. Dasari Prasad Rao. I am a doctor and also a heart surgeon, do the operations on the heart. I was former director of the Nizam's Institute of Medical Sciences, which is in Hyderabad, Panjagutta. At the present, I am working in a hospital called Apollo Hospital as chairman. Thank you. I am very happy today to meet all of you, people from very prestigious Bodoland. सारायनि सारा जोबोद गोजोननाय मोनदों बे मिटिङाव फैनानै आरो जों गासिबो बर'लेण्डनिफ्रायनो फैनाय आसामनि बर'लेण्डनिफ्राय दा बर'लेण्डनिफ्राय फैनानैबो बे तेलेंगानायाव हायद्राबादाव लोगो मोननानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों I came to know about Bodoland about 22 years back. दा सारा दिसारा बुंदों 22 years 22 बोसोरनि सिगाङावनो बर'लेण्डनि सोमोन्दै मिथिखादों Mr. Ujjwal Brahma from Bodoland, Kokrajhar area, starting working with us in our house as a family person. He was staying with us and taking care of the family. He is more like a family member than working. His wife is also here. His son is also here. I am not sure whether they are. Okay, right. उज्जवल ब्रह्मनि Naam bol. Tell you about what I know about what I understood from the Bodo people before going to the other side. They are very well behaved people. What I realized is the people who have migrated to Hyderabad, most of them with young families, educated people, children like this, they have contributed quite a bit for the development of Telangana. So I attended meetings in Darjeeling where the people have come from Kokrajhar, attend meeting from Tripura also. So when in that meetings there was a representation from the borderland for their own development. I am also very happy to see all of here. साउथ इन्डियायाव बे हाबाफारिया बयनिख्रुइ देरसिन द लार्जेस्ट gathering of Bodo people in South India to celebrate this literary day or foundation day of Bodo Sahitya Sabha. दिल्लीयाव जाबाय थायो आसामाव जाबाय थायो किन्तु साउथ इन्डियायाव बा हायद्राबादाव बिदि जाफेराखैमोन दा बेनो बयनिख्रुइ देरसिन दा बिनि थाखायबो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो आखाइ खबनो थाखाय आं खावलायबावबाय दा जोंहा लाखानाय हाबाफारि बायदियै ओरै आलासिफोरनि आगदा फारसे बिबान बावनाय हाबाफारिखौ लानाय जादों जोंनि बिबानगिरिफोरखौ बे फारसे आलासिफोरखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिखानि गोथार थैजों सुजुनाय आय बड'लेण्ड बेनो जोंनि बड'लेण्ड फिरफिला बियो जोंनि हारिनि बियो जोंनि देरहासार नेरसोन फिरफिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार सानाव
जोंहा फिरफिला बिरखांबाय गोथार फिरफिलाखौ बिनि उनाव दा बिबार बावनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनायनि हाबाफारि जागासिनो दङ बिनि सोमोन्दै एसे बुंनो आं आवगायबाय बर' थुनलाइ आफाद गायसननायनि उनाव बर' थुनलाइ आफादा सिगाङाव मोनसे रावा थांनानै थानांगौबा मोनसे स्क्रिप्ट नांगौ जायो लिरनायनि हांखो दा बेवहाय सिगाङाव इंराजि रावजोंनो लिरनोसो डिमान्ड खालामदोंमोन रमान स्क्रिप्टनि डिमान्ड खालामबाय थादोंमोन बेवहाय गोबां सुबुंफोरा बर' सुबुंफोरा मुंख्लं जालांदों आरो बिनि उनावहाय जोङो देबनागरि स्क्रिप्ट मोननो हादों दायो बर' थुनलाइ आफादा बे देबनागरि स्क्रिप्टखौनो आजावनानै लाबाय दा जियानो दाजाथों बे स्क्रिप्ट मुभमेन्टआव जाय बिथांमोना बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय बिथां मुंख्लंमोननि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों गोजोनै थानो हाथों बिसोरो आनान गसाइनि नेमखान्थि मथे मोजां मानसि महरै जोनोम मोनफिननो हाथों जों बेखौनो आरज गाबो आरज गाबनांगौ बेवहाय गोसो गोथारै बयबो एसे एसे बिबार बावनानै होयोब्ला मोजां आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय सोर मिथिनो सोर खोनासंनो नोंनि गाबनाय दाहाखौ नों बिमानि गाबनायखौ सोर गोसो जायो बबे बिखाजों गावनि आंगो फिसाखौ उदांस्रिनि दावहायाव हगार हरनो सहाय हाया आं कनक चन्द्र बसुमतारी आङो वान सेन्टार सेकेन्ड्राबादनिफ्राय जायहा जितु प्लेसनि मुङा जाबाय बलाराम आवगायावनो जों बे एसोसिएसननि सोमोन्दै जोंनि लोगो सासेया दैथायहरदोंमोन आंनाव माने बेबायदिनो जोंनि एक्चुअलि जोंनि बर' मानसि आरो गोबां बर' मानसिफोर दङ बे एरियायाव जायहा खामानिनि बेस्थ'नि थाखाय फैनो हायाखै दा एकटानि उनाव जुदि डिउटिफोर जोबोब्ला फैगोन खोमा बिसोरो बाखि बेयाव फैना बहुत गोजोननाय मोन्दों बहुत बर' मानसि जोंनि माने गोजोनथाव बाथ्रादि बेयाव फैनानै जों गासैबो जोंनि बिनानाव बिदा फंबायफोर गासैखौबो लोगो मोनदों आं सानाखैमोन दि जोंनि तेलेंगाना स्टेटआव बेबायदि प्रग्राम खालामनो माने इम्पसिबोलसो सानदोंमोन आङो खिन्थु जि पसिबोल जादों बेसो प्रथमबार ना बेयो माने फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम माने बे एसोसिएसना फार्स्ट टाइम बेयाव खालामनाय जादों आरो आसा खालामो दि माने फैगोन समावबो फैगोन बोसोरावबो लासै लासै जों आरो डेभेलप खालामनो माने आरो बेबायदिनो बे जा अनजिमायाव दायो जोंनि बर' मानसिफ्रा बेयाव गौथुम जादों अहा बोसोर माने फैगौ बोसोराव आरो लासै लासै बेबायदिनो जों गोजान गोजाननिफ्राय फैनानै जाहाथे बेयाव लोगो हमज्लायफैयो आरो गासैबो गावनि कालचारखौ माने शो खालामनो दिन्थिनो हायो बेखौनो आं आसा थायो मैं हवलदार अनिरुद्ध बारोए आज यहाँ पे तेलंगाना बोडो वेलफेयर एसोसिएशन में आके बहुत खुश हुआ और मेरे को पता नहीं था कि बोडो यहाँ पे इतना बोडो है आज आप लोग जो यहाँ पे जो वेलफेयर आयोजन किया बहुत बहुत धन्यवाद है नमस्कार
थैंक यू सर। एमएलए सर को तहे दिल से स्वागत करता हूँ। Alasibura nemosan yang mekai itu kan itu benar benar kerja sebenarnya. Alasibura nemosan hari mekai. Telangana Board Welfare Association की तरफ से अभी मैं पॉलिंगर गोयल सर को तेलंगाना बोर्ड वेलफेयर एसोसिएशन से आरोपण स्वीकारने के लिए अनुरोध करता हूँ। पॉलिंगर गोयल सर वे हमारे हैदराबाद यूनिवर्सिटी में प्रोफेसर है और काफी दिन से दूर रहेंगे भी। गाँव घर से दूर रहेंगे भी सर हमेशा बोडो कल्चर और साहित्य सभा के साथ जुड़े रहते हैं। नेक्स्ट पे हमारा प्रसाद सर को अनुरोध करता हूँ कि हमारा तेलंगाना की ओर से आरोपण स्वीकार करें। इसके बाद में अनुरोध करना चाहूंगा मिसेस मनी नजरी ने भी ऑपरेटर वन रिक्वेस्ट मुझे दूसरे माइक दिया जाए, इसका बैटरी डाउन हो गया। मनी नजरी बिथांखौबो जोंनि आर'नाइजों बरायनाय जाबाय। नेक्स्टआव जोंहा मिसेस बाबारि बसुमतारी मेम, जोंहा आरो सासे गिदिर आलासि हांख्रायबावनाय दङ।
दंबावोमोन DRDOनि साइन्टिस्ट हिमालय बसुमतारी सार बिथाङा गावनि इम्पर्टेन्ट खामानिनि थाखाय बेयाव नुजाफैनो हायासै थेवबो बिथांनि जिउनि लोगोरि बिसि मिसेस रावनि जोंनि सिमबोआव नुजाफैदों बिथांखौबो आर'नाइ गांसेजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। नेक्स्ट दङ जोंहा दीपक चन्द्र बगलारी बिथाङा बोसोर आर्मियावहाय हादोर सिबिनानै रिटायार मोननाय बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसेनो मिसेस जुनारी बगलारी मेम बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा मिस्टार गपिराम बर' बिथाङाबो आर्मि रिटायार 22 बोसोर साख्रि मावनानै हादोर सिबिनानै दा रिटायार मोनबाय बिथांखौबो गासै आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसेनो जोसा बर'खौबो तेलेंगाना गट' एस'सियेशननि गांसे आर'नाइजों बरायनायखौ बजबनो थाखाय खावलायनाय जाबाय। मिसेस रंजाली बर' Daniel Johan बसुमतारी बिथांखौबो जोंनि मान बावनायखौ नाजानो थाखाय खावलायनाय जाबाय। खाना बसुमतारी खाना बसुमतारी सार डिफेन्सआव मावगासिनो दङ समनि आंखालबाबो 24 घन्टा डिउटि मावग्रा बिथांमोना थेवबो गावनि राव हारिमुखौ एसेबां मोजां मोनना एसेबां सिबियो दिनैनि थाखाय छुट्टि लानानैबाबो आउटपास लानानैबाबो बेयाव नुजाफैनाय जादों बिथांखौबो आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। नेक्स्ट अनिरुद्ध बर' सार बिथाङाबो आर्मियावनो साख्रि मावबाय दङ। मिसेस सलेम बसुमतारी बिथांखौबो जोंनि आर'नाइजों मान बावनायखौ नाजानो थाखाय खावलायनाय जाबाय। सलेम बसुमतारी
दानिया दङ गकुल मोसाहारि हायद्राबाद सेन्ट्रेल SQCST कास्टम अफिसार बिथांखौबो जोंनि मावनायखौ नाजावनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय। मृन्मय ब्रह्म बिथांखौबो जोंनि आर'नाइजों मान बावनायखौ खावलायनाय जाबाय। बिथाङाबो जोंनि हायद्राबादाव सेन्ट्रेल SQCST कास्टम अफिसार। दानिया जोंहा नेक्स्ट आलासि महरै मिस्टार दीपज्योति देखा AGM सर से मैं अनुरोध करता हूँ हमारी ओर से आरोना स्वीकार कीजिए। नीरज सर यहाँ पे बुलाना चाहूँगा, कुछ बातें हमें और सिखाएंगे। नीरज सर। हम लोग अपने आपस में बात कर रहे थे, 2-3 सजेशंस है आपके सामने रखना चाह रहे थे। 1, क्योंकि आप लोग सब यहाँ इकट्ठा हुए हैं, आप लोग भी कई महीनों बाद मिल रहे होंगे एक दूसरों से। हम चाहेंगे कि डॉक्टर प्रसाद राव, ही इज़ ए पद्मश्री कार्डियोलॉजिस्ट है, कार्डियो सर्जन है, और इनका खुद का हॉस्पिटल है अमीरपेट में। मैं इतने कहना चाह रहा था कि आप जो यहाँ इकट्ठा हुए हैं, आपका एक कमेटी हो और आपका कहीं एक रजिस्टर्ड एड्रेस हो। मेडिकल प्रॉब्लम्स में ऐसा मैं जानता हूँ, हैदराबाद इज़ ए हब फॉर मेडिकल टूरिज़्म। नॉर्थ ईस्ट से इतने लोग आते हैं यहाँ पर हेल्थ के लिए हॉस्पिटल में। अगर इनके हॉस्पिटल में कुछ भी आपके लिए हो सकता है, आप आपके कमेटी द्वारा आप इनके हॉस्पिटल को कांटेक्ट कर सकते हैं। आपके जो ऑफिस बेयरर्स हैं उनके पास इनका हम कार्ड छोड़ देंगे। एक दूसरा, जैसे यादगिरी साहब है, अभी यहाँ पर नया सरकार आने के बाद उन्होंने तेलंगाना के लिए 12 लोगों को चुना जो तेलंगाना के लिए काम किए। एक इनको सबको एक मॉनेटरी अवार्ड दिया, रहने के लिए जगह दिया, प्लॉट दिया। तो उनका इस गवर्नमेंट में पहुंच है, वो पहुंच सकते हैं। तो आपका इस साल तो चल गया, लेकिन मैं तो सोच रहा था कि मैं आऊँगा यहाँ पर, बाहर कुछ बुक स्टॉल्स रहेंगे, बोडो लैंग्वेज के कुछ किताबें ट्रांसलेटेड, कई किताब है, नेशनल बुक ट्रस्ट ले लो या साहित्य अकेडमी ले लो, इतने सारे बुक्स है दिल्ली में। मैं अगर कोई बोडो कहानी पढ़ना चाहता हूँ इंग्लिश में, साहित्य अकेडमी चले जाओ मिल जाएगा, नेशनल बुक ट्रस्ट चले जाओ मिल जाएगा। तो मैं समझ रहा था कि मैं भी अपने आप को अपडेट कर लूँ। यहाँ आए तो कुछ बुक स्टॉल्स रहेंगे, और जब मैं आपका ऑल बोडो स्टूडेंट्स यूनियन, जब कभी उनका मीटिंग हुआ, जब कभी वो लोग हमको बुलाए, बहुत सारे बुक स्टॉल लगाते हैं वहाँ कोकराझार में, उनका जहाँ ये सभा होता है, एनुअल सभा। तो जो भी आपको यहाँ का लोकल तेलंगाना गवर्नमेंट के कल्चरल डिपार्टमेंट के साथ कुछ करना हो, तो हम आपके जो ऑफिस बेयरर्स है
उनके पास हम पाशम यादगिरी का नंबर छोड़ेंगे। सो नेक्स्ट टाइम आप जब करेंगे तो आपको सरकार भी मदद करेगा। यहाँ क्यों, आप आके शिल्पारामम में एक कल्चरल जोन है, आपके डांसेस हो, कुछ भी हो, आपका कौन सा बड़ा त्यौहार है मैं नहीं जानता, मैं समझ रहा हूँ कि बिहू होगा सबसे बड़ा त्यौहार, तो बिहू के टाइम में कुछ करना चाहेंगे तो आपके लिए एक पहचान होना चाहिए। हमको भी मालूम होना चाहिए कि बोडो कल्चर क्या है, क्योंकि इट्स एन इंटीग्रल पार्ट ऑफ इंडियन कल्चर। अगर एक चीज़ ले लो ना, आप रिपब्लिक डे के दिन नॉर्थ ईस्ट को हटा दो, रिपब्लिक डे परेड में कलर ही नहीं रहेगा, रंग ही नहीं रहेगा। तो कल्चर के लिए पाशम यादगिरी, मेडिकल इसके लिए ये अपने डॉक्टर प्रसाद राव। मैं तो चाहूँगा कि मेरे पास मत आओ, लेकिन क्योंकि मैं कोई कार्रवाई करने वाला नहीं हूँ, कोई बहस करने वाला नहीं हूँ, क्यों, मैं सिर्फ बोडोलैंड अलग राज्य होना चाहिए इसी का वकालत कर रहा हूँ। तो दूसरे कामों के लिए दूसरे लोग हैं, लेकिन वी आर एडवोकेटिंग स्मॉल स्टेट्स, न्यू स्टेट्स, सो दैट ओनली न्यू स्टेट्स कैन मेक फॉर न्यू इंडिया। तो मैं इतना कहना चाह रहा था कि हम आए, आप लोगों से मिले, चले गए नहीं, दिस शुड बी अ फॉलो अप एक्शन। आप लोग आपके घर से बहुत दूर है, एनीथिंग टू डू विद मेडिकल दिस थिंग यू कैन टेक द हेल्प ऑफ प्रसाद राव, एनीथिंग टू डू विद लिंक्स विद द तेलंगाना गवर्नमेंट, कल्चर, लिटरेरी एक्टिविटीज़, प्रसाद राव इज देयर। मैं मजाक में बोला हमारे पास मत आओ, इफ़ यू हैव एनी वर्क हम भी है, वॉट एवर वी कैन डू। सो वी हैव कम हियर not only to express solidarity, but to be a via media between you and your problems in Hyderabad or in Telangana. That's all I wanted to place it before you. Thank you. बहुत शुक्रिया बोडोलैंड के लिए जिंदगी अर्पण किए हैं, वहाँ सर झुका के उनको नमन किए, करना चाहिए। अस्मिता के लिए, अपने पृथक राष्ट्र के लिए जो लड़े थे और स्वर्गवासी बन गए, उनको हम नमन करना चाहिए, उनको याद करना चाहिए। उनको याद करने से जो आंसू निकलते हैं वो अपना आत्मा का शुद्ध करते हैं। इतनी 24 तकरीर से मैं विदा लेता हूँ। नमस्कार। नमस्कार। आपके बोडोलैंड के बारे में बहुत साल से देख रहे हैं, हमारे देश में तेलंगाना से पर्यटक हुए हैं, आप भी उसके लिए फाइट कर रहे हैं बहुत सालों से। अब आपका चीफ मिनिस्टर अच्छा आदमी है और उनके साथ उनके आप सब लोग उनके साथ रह के बोडोलैंड को आज हासिल करना बोल के मैं चाह रहा हूँ। भाषा में दिक्कत है, कभी भी तेलुगु में बात करते हैं, जैसे हमारे यादगिरी साहब सब लैंग्वेज बात करते हैं। हमारे यहाँ एक बहुत बड़ा सुप्रीम कोर्ट आया है, हमारे साहब दिलीप साहब, और यहाँ हमारे डॉक्टर साहब is also super doctor. So, लोगों के सामने मैं इतना ही बात करके आपका सब लोग को शुभकामना देके मैं चाहता हूँ आपका बोडोलैंड नेक्स्ट 4-5 साल में होता आएगा। आपका सब लोगों को मैं नमस्कार करके इतना बात करके मैं बैठा हूँ। धन्यवाद।
उखैजानानैब्लाबो गावनि जिउ दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना ओरैबायदि खामानि मावलांगासिनो दङ।